खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीटीसी ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ दासिमबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव नांगौ बायदि लेखा सहैयाखै। थारैनो आथिखालनि जोंनि बीटीसी सरकारनि सोलोंथाइ बिफाननि दैदेनगिरिफ्रा माबे नोजोराव दं एबा मा खालामनानै दङ, जेराव आथिखालनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइखौ लानानै बयनिख्रुइबो बांसिन बाथ्रा बुङो, जाय सोलोंथाइखौ लानानै एबा जोंनि बर' बिजोंखौ लानानै फोथांना लाखिनाय बाथ्राफोरखौ लानानै गोबां राजखान्थिनि फोथाराव गोबां बिबुंथि होयो। नाथाय दिनैनि समाव मा नुना मोनदों, बीटीसीनि दाब दाब ओनसोलफोराव दासिमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव नांगौ बायदि लेखायानो सहैयाखै। अब्ला जोंनि आथिखालनि फरायसाफ्रा माबोरैहाय रिजाल्ट मोजां मोनगोन एबा माबोरैहाय जोंनि बर' बिजोंनि फरायसा एबा फरायसालिफ्रा एबा फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन, बे मोनसे गिदिर साननो गोनां बाथ्रा। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोख्रों दाबि दैखांदों जे थाबैनो आथिखालनि बीटीसी सरकारनिफ्राय आरो रायजो सरकारनिफ्राय बेनि सायाव राहा लानांगौ। बेजों लोगोसे जोंनि बीटीसीनि गोबां जा मोनब्रै जिल्लायाव एबा मोनबा जिल्लायावबो नांगौ बायदि दासिमबो फरायसालिफोराव सोलोंथाइनि राहाबो गैया एबा नांगौ बायदि फोरोंगिरिबो गैया। आरो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रायानो जाहैबाय बर' बिजोङाव दासिमबो बर' बिजोंनि लेखाया सहैयाखै। बेखौ लानानैनो चिरां जिल्लानि आमथेखानि गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा बे समाव दाबि दैखांदों आरो खावलायदों। आरो आथिखालनि बीटीसी सरकार आरो बीटीसीनि सोलोंथाइ बिफान रबिराम नार्जारि बिथांमोना बेनि सायाव बेसेबां नोजोर होगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। दानिया खोनासंलांदों नोंथांमोना जे चिरां जिल्लानि आमथेखानि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा जे दासिमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव जे नांगौ बायदि लेखा सहैयाखै, नांगौ बायदि सोलोंथाइ लानो हायाखै, बेखौ लानानै माबायदि दुखु फोरमायदों फरायसुला फरायसुलिनिफ्राय नोंथांमोना खोनासंलांदों। खुलुमबाय, आं आमथेखा गोजौ फरायसालि जि थाखोआव आं फरायो। दाबो एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय जागायजेननायनिफ्रायनो दाबो जोङो लेखाखौ मोनजोबनो हायाखै। दा जोङो मेथ्सनि बिजाबखौ जों मोननो हायाखै। बेनि थाखायनो सरकारा अननानै गोख्रैनो जोङो बे मेथ्स बिजाबखौ जोङो अननानै थाब होनो हायो। खुलुमबाय, आंनि मुङा दिपिला बसुमतारी। आङो आमथेखा स्कुलाव फरायो आरो जोंना दा क्लास सोलिगासिनो। नाथाय जोङो मेथ्स लेखाखौ मोननो हायाखै। नाथाय जोंनाथ' आनजादा खाथि खाथि सफैगासिनो नालाय, बेखायनो जोंनो मेथ्स लेखाखौ नांगौ जादोंमोन। बेखायनो सरकारा जोंनो एसे थाब मेथ्स लेखाखौ हरोब्ला मोजां जागौमोन। जोंहा थांनाय बोसोरावबो लेखाखौ मोजाङै बिजाबफोरखौ मोजाङै मोननो हायाखै। बेखायनो आनजादफ्रावबो मार्क्सफोरखौ मोजां लाखिनो हायाखै। बेखायनो थाब हरोब्ला मोजां जागौमोन। खुलुमबाय, आंनि मुङा गोजोन बर'। आङो आमथेखा गोजौ फरायसालिनिफ्राय बेयाव बुंनो फैदों। जोंना मेथ्स बिजाब आरो ससियेल पार्ट बिजाबखौ मोननो हायाखै। थांनाय बोसोरावबो जों मोननो हायाखै बे बिजाबखौ। बे बिजाब गैयालासिनो जोङो फरायनानै लिरनो होनानै आनजाद उथ्रिसारनांगौ गोनां जादों। दा जोङो 10 थाखोआव मोनबाय। जों एप्रिल 1 थारिखनिफ्राय जोंनि क्लासा खुलिदोंमोन। दा जोंहा मे मासनि 8 थारिख सफैबाय। जों दासिमबो मेथ्स आरो ससियेल पार्ट बिजाबखौ मोननो हायाखै। जोंनो बे बिजाबखौ सरकारनिफ्राय थाबैनो मोननायनि आसाखौ खालामो। जोंहा जुननि 2nd सप्तानिफ्राय जोंना फार्स्ट इउनिट टेस्ट एग्जाम जागोन। जों बे एग्जामाव हानाय बायदि जोंनो मेथ्स बिजाब आरो ससियेल पार्ट बिजाबखौ थाबैनो नांगौ।